जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय उरलायसन गिरिया बायलाला ओरै आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया खुबुंना थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खांग्रा थायोलै मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्तिबारावसो लगायो सुनिबार बिस्तिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावला खावलि नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन गोरलै सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन मा खालामदों मा मादों बियो होमबासो साफा जालाङो जानांनि खामानियाबो जालाङो इसोरखौ सिबिबा बुजिबाय थाबा बेनिखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग माइरं जानाय नङा माइ जानाय नङा नोंनि न'आव बेनिखायनो